लागावबायमोन नै सिरि मोननायखायसो जोंनि बाख्रिखौ सुन्दाय मोननैया सेस बोफ्लंबायमोन नै बेजोंनो। हाय गाइसमोन, आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय। आङो दिनै जोंनि बे कुसुगाव फरेस्टनि आन्डाराव थानाय जोंनि बे गङिया एरियायाव मैदेरनि आंखाल जाबाय थानायखौ आङो बुंनो सानदों। सानफ्रामबो मैदेरा उपद्रब खालामो। एखमबा सोरनिबा माइ जानाय, एखमबा सोरनिबा माइ बाख्रि सिफायनाय, सोरनिबा न' सिफायनाय गोबां जागासिनो। नाथाय बेफोरखौ जोंनि कुसुगाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एसेबो गोख्रों एक्सनफोर लाला नामा? मानोना सानफ्रामबो पाब्लिकफ्रा बिदि न' सिफायजालाय, बाख्रि सिफायजालाय सिफायजाबाय थानांगौ नामा? एसेसो जोंनि बे हाग्रा बिफाननिफ्राय, कुसुगाव एरियानिफ्राय मैदेरनि थाखाय माबाफोर थिरांथा लाब्ला मोजां जागौमोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै सासेल' नंला मानसि गाथारनायाबो। मानसिखौबो जोंनिनो गामियाव सासे फार्स्ट आयंखौ गाथारग्रोनाय जादों आरो बिनि उनावहाय नै दा सेकेन्ड टाइम सावथाल सासे गाथारबावबाय आरो सासे जोंनि गामि खाथिनिनो बेखौबो गादोंमोन। बिथाङा दा जेबो जायासै, एसेल' आघात जानानै दङ। आरो न' सिफायनायखौथ' बुंनांला, मेरला सोरनिखौबा गंनै गंथाम सिफायलांबाय। जा मानसि गाथारजानाय जोंनि गामिनि बिसिनि फिसालानि न'खौबो गंनैखौबो गुन्द्रा सिफायलांजोबदों। बेनिखायनो आङो बुंनो सानो जोंनि कुसुगावनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर गोख्रों एक्सन लानो हायोब्ला मैदेरनि थाखाय मोजां जागौमोन। मानो होननानै बुङोब्ला जोंहा जोबोद मानसिफ्रा आंखालाव गोलैनानै दं। सोरबाया आबाद जाजायो, सोरबाया न' सिफायजायो, सोरबाया बाख्रि सिफायजायो, सोरबाया माइ जालांजायो, रावबो सुख जाया। सोरनाबा सोरनाबाथ' दुलियैनो लानानै थांजायो। अब्ला जों पाब्लिकफ्रा मैदेरखौ माबा गोरोन्थि खालामफ्लाङोब्ला जोंखौथ' एसेबाबो आयेननि राहा लाखागोन। अब्ला मानसिया देरसिन ना मैदेरा देरसिन? नोंथांमोना साननानै नायब्लानो जाबाय आरोखि। अब्ला जों मैदेरखौ बासायनांगौ ना मानसिखौ बासायनांगौ? सोर देरसिन जाखो दा? जुनारा देरसिन ना मानसिया देरसिन? जोंथ' जोंनि बे आबाद जाजानाय, सोरबा बाख्रि सिफायजानाय, न' सिफायजानाय, मानसि गाथारजानाय, जोंथ' मैदेरजों बिदि खालामजाबाय थानो हाया। बेनिखायनो अननानै जोंनि कुसुगाव हालामनि हाग्रा बिफाननिफ्राय अननानै एसे गोख्रों आयेन लायोब्ला मोजां जागौमोन आरोखि ना। बिदि आलुखौबो फुजोबबावोसोलै मैदेरा लोगोफोर। सेस बिदि आलुखौ फुयो। नै जोंनि नैबे बाख्रिखौबो सिफायफैखांबाय खनसे। अखा जब जब हानायमोन, नै बेजोंनो बोफ्लंनानै जाबायमोन सिरि मोनसननायखायसो। बेफोरबायदि मटर जुंखाम दङ, बेफोरखौथ' देरबा मा खालामफैगोनथाय। नै गय फुलि बे सेरजोंनो फैदों। बे गय बागान बेहायबो फांसे सिफायलांदों। आरो बे औवाफोरावथ' औवा बिथराय जाखायो। नैबे नुहुरनाय दहला बेयाव माइ जाफैजोबो। बोसोरफ्रामबो माइया बिनिया थाखाया, जाफैजोबो। बेनि बारनानै दहला दङ, माइ गायो। बे आलुखौबो खिबाजानि फुफैबावगोनसो। लागावबायमोन नै सिरि मोननायखायसो जोंनि बाख्रिखौ सुन्दाय मोननैया सेस बोफ्लंबायमोन नै बेजोंनो। माइ दोनग्रा बाख्रि।
डेन्जार जाबाय नै बाख्रिनि माइखौ एसेल' दोनबाय होख्लायजोब्बाय सिफायनानै मैदेरा गमन गादाखा होबाबो खारा मानसिखौसो होसोयो फुरा नै नायदो नै नुबाय मैदेरा प्लास्टारनि न'खौनो माबायदि बुफ्लङो बुफ्लंखादों इथा जाबनायखौनो। दानिया आङो भिडिअखौ फोजोबनाय जासिगोन लोगोफोर एसे ओरैनो थास्लायस्लाय भिडिअफोरबो बानायलाबायबाय मानोना सम मोना भिडिअ बानायनो दिनैसिम आङो बांद्राय इउटुबाव ओंखारनायबो जाखाया बेनिखायनो आङो आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बराय हरबाय आरो आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै नुजाफैबाय। दानिया आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन दानिया बेनिखायनो लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होदो अननानै प्लिज। दानिया आङो